जासिगौ गाइस माने पार्टखौहाय फुजानि पार्ट लायनो थांनो नागिरदों आरो मना लानानै ओमफ्राय माने मोनसे प्लेनसो दङमोन सासे लोगोखौ खानाय बोनांगौमोन आरो ओमफ्राय थांनाय जायासै दानथ्रासाबो मुलिखौ लायासै स' बेनि थाखाय सरि बे लोगोनिसिमबो सरि आरोखि गाज्रि दामोनसै ओमफ्राय सरि ओमफ्राय नै बिसोरा खामानि मावगासिनो नेलागासिनो सिन्देला आंनाव फै थांला जोबखो दे नायलाय बेथ' माराम राम जाजोब्बाय सैला जोब्बाय ओमफ्राय होमबाबो गानलाबायसै माराम रामखौनो नायलाय इसोर माराम नुथारलै आरो मिथिबाय थाया मारामखौ मिथियानो ओमफ्राय आंनि बे दख'ना गस्लाया बिखुनबो गानगासिनो ओमफ्य सर्टथाम ओमफ्राय जाय दंमोन बेखौनो गानबाय थायो नै मुथुआ आयौ जालालै बाय मुथु गोर फोजाबाय आं फुंनिफ्रायनो आयौ बिसोर सानैखौ सिखारा आयै थाल गैया फैखांनायफ्राबो जाबाबो ओमफ्रायो बिथोरासो दिनै मोनायाव सिखार नांनानै सिखारनो रोङाखैना आं सिखाव माबानाया सिखाव फैनानै दानथ्रासाथ' जेबो थाल गैया भिडिअ खालामनाय टाइमाव जा डिस्टार्ब आयु बे गिदिर लालाय पार्कआव गारि सालायनो रोङैनि थाखाय थाङासैब्रा बे Chole urka bajang. 10 थाखा लाखि. Chole urba ayong. Chole le खनबानो मोनो. जाबाय दा. बुरलाबाय. बुरलाबाय सिङावनो दं. सुंखाबाय. सोमाखै? जानो हैगोन ना. दाइसो हैगोन बेलासियावसो. बेलासियावसो हैगोन जा. संदों आङो. फुङाव जि बुरजा बुरजा सोमना दोनखानांगौ. सोमना दोन. फरायगानाय मेथाइ जानो फैनायानो मबाइल बिसोरा. गरमा फुजा होग्राफ्रा नोगोर बेरखानि ओरैनो थांलाबायलाय ओरै न' मोनफैबाय ओमफ्राय मारै गाखोखो गाखोनाङा मानो गाखोखो गाखोनाङा बेयावनो दोन नेट नांगौबावसो भिडिअ हगारदों आं नेटानो बावनो आं भिडिअ आपल'ड खालामनो आरो फुजा खरसानि नै दायो देलायखांबाय ओमफ्राय माने देलायखांनानै फुजायैनो ओंखारबाय आरो ओमफ्रायो थांसै दायो आब'बो थांफागोन ओमफ्राय बाजैमोनहाबो लाखाजोब्बायमोन बाजैमोनखौबो दोनलांसै दायो जेवारियाव गंनैखा जेवारिया बिस्रा दा मोनायावसो थाङो मेलायाव नै मिथिया सोर आं बुलायदोंमोन थ' गाखोदा बाजि सोरा नङा सोरा जिङाव गेजेराव गाखोनो हाया दे होमबा बाजैया मबाइलखौनो बावलांसैमोन Sungin kim guna? Oh yang dong, nyala nih kim ya? Bilai sih orang ringin. Nggak boleh. Apa ya? Bikin lego. Sebenarnya kalang singke.
Pasti nanti deh. Bye bye. Nanti deh, nanti deh. Nanti deh ya. Kakak udah kenal. Pani kali dengan ni. Ini. Dawa bubai, kila thằng này dia. Kila thằng này ni kuma. Ayo bagai ya. Gila. Gila me tu. Để con nhìn mà. Jangan hal lebih kurang ni, biji ni le. Jengga mini mansper, serba koi babi aku capek nak ni. Ni be, kulu bar nanggo khas ni dukan kulu. Ambil sih namanya. Kumai ni dukan, he? Yang ni. Maya, dukan ah? Oh, bijin jangan tuar. Bella video kan nak dong nane. Mene ribah na ye. Ini pergi beri shit dah nane. Pasing habu bane. Woi basah tunggu dong kuma. Oh loli kau gitu tu. Sisa? Sisa kila dong. Wih jale gay. Beri banu kau ni tu. Itu peti ya? Allah Allah. Baru kena yang ni. Kau tak kena nama? Kau ni nama? Tiup mana? Dari itu. Tiup mana?
माखौ लायनो लाद' Ada bui daun tu. दाउला मेथाइखौ जोंदो गोलैबायदि सफैबाय ना फोरानगासिनो जादो नोंसिनिसो जुथा गानलाबायनानै नै खोथिया Mendam dia. Mantap. Biदा फंबाय बिदा बिनानाव साथाम दं मिलियाव थांनो ओंखाम जाबाय बोनै बिस्रा मा जाखो ओंखाम जानाया जादो स' गाइस माने आङो थांनो गोसो गैयामोन मिलियावहाय ओमफ्राय रावबो थाया न'आव गासिबो मिलियाव थांजोबगोन बेनिखायनो मिलियाव थांसै आरो आंबो ओमफ्राय थांफानोसै आरो दानट्रास मोनाबो माबायाव सेरफांगुरियाव थांगोन ओमफ्राय आंबो थाङामोन आरो ओमफ्राय आबसुनिसो थांथ'लानो ओमफ्राय आजाया थांफाखासिगोन जोंजों ओमफ्राय बिसोर गाबोन थांसिगोन ओमफ्राय दायो आबलायमोन थांफासिगोनलाय ओमफ्राय खोथाखौ आं फुगाराखै आरो नांलाबाबो फुगारनो हामा नालाय ओमफ्राय दायो नायलांदो गाइस आङो बिदिनो भिडिअ बानायाबो जानो हागौ ओमफ्राय नायलांदो हाब मनिया नै बेग लालायबावनाय थैखागोनलै गोजांबासो दा बायरायाव थांदों दा माराम राम थांखायो आरो नुबाय नुबाय अल्लाह माफ करे बहुत मनुष्य लग रहे हो मत करो रहने दो बहुत बुरे लग रहे हो माथो आं दायो एबार खिथालाब्रा बारा ओंखायनो दावदै खेलाफोरखौ आं खेबनो मोन्दों होनबा बे गैया मा मोनबोखो होनबाथाय नै मेथाइसो दावदै थाव ओमफ्राय नेरमा जिलापि खोबनायानो जायाखै नै बे खोमानि जायगायावसो थानांगौ नै बे खोमानि जायगायाव गावबागाव जाला गरमा उन्दुनो ओंखारनाया जाला So guys, दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नांलाजोबबाय नि मेगना Thank you so much. Thank you for having me. Bye bye. Bye bye.